हेलौ लोगोफोर गिबियावनो गोजोन फुंबिलियाव आंनि आदा बाजै चेनेलाव नोंसोरखौ फिन खेबसेबाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय सनाफोर अन्नानै आंनि भिडिअखौ ससेब्लाबो नायलांदोलाय। दैज्लां बोथोरनि माइ गायनाय खनसे नोंसिनो दिन्थिनो नागिरदों। आं बिजाव जालिनाव माइ गायनो थांनो नागिरदों नालाय, बेखायनो नोंसिनो देखायनो नागिरदों आरो आङो बोथोरनि खनसे देखायनोसै आरोखि। आं दा नै थांनो ओंखारबाय, जि लाखाबाय खर' खाथबनो नै रेडि जानानै थाखाबाय आङो। एसे गायहैनोसै। दाखालिथ' गैया, भिडिअ'आनो मोजां जायाखिसै, ससेल' खालामनानै होनो मोनबाय। आलासि जाहैनायाव लोगोफोर, आलासि जाहैनायाव कारेन्टआनो गैया नालाय बिसोर लागोआव, मबाइलानो सुइस अफसो जानानै थाहैदों। बेनिखायनो आङो भिडिअ'खौ होजोबनो मोनाखै। बिसिनावबो खिन्थु माइ फुहैनांदों, अब्लाबो आं देखायनो हायाखिसै सनाफोर नोंसिनो। आरो अखानायै फुङावबो थांबावनानै फुबावनानै बेलासियाव फैबाय आरो जोङो 2थासोबा ओंखारबोबाय। मबाइलाथ' सुइस अफखासो नालाय जेबो खालामनो मोनासै, फैफिननाय मानाय देखायनो मोनासै। आरो फिसालायाबो फैनानै आरो लोमजाफैबावबाय, बेनिखायनो नै बिसिबा गोबावसो जालायलांबाय। नै दा आङो बिजाव जालिनाव माइ गायनो थांनो नागिरदों आरो बेखौनो अननानै नायना होलायदोलाय सनाफोर। जायफोर आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो लाइक हो, कमेन्ट खालाम, चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम। लोगोफोर आङो बेक खालामफिनगोन, खिन्थाहरबानो जाबाय। आं मोसौबो लाङाखै, मोसौ थोसौ लानानै खनसेनो थांफाखानोसै। आंहा रावबो खाग्राबो गैखाया नालाय, हौवाया दंबालाय खानाङा। हौवाया न'आव थाया नालाय आंना, ओंखायनो आं खाहैनोसैलाय आरो आं लांफाजोबनानै खाहैनोसै, खाथियावनोखा नालाय। बिदिब्ला मा देखायलांनाय जायो आं दा नायलांबानो जाबाय सनाफोर। आङो मोसौ लांग्रोनोसै बिदिबा। बेरा बारहरदोबाल नै खामलाफ्रा आंना खोथाखौनो मानिनो नागिरथारा, माहाजोनफोरनिखौ। नै दासो ब्लग लानायखाय देखायबाय। हो, बाला गोनाङाव बालासियाव हासार सारनो नागिरदों। बेखौ फुखांनानै नै बेखौ गायनोसै। दैखौनो नागिरनांगौसो। नै आब' गावदाङा थुग्रोबाय, बिगुमा नालाय बेखौ थुहोग्रोबाय। ओंखारबाल नोंबो मासिबां होथेयो, बिगुमा थुनायखौ होदां। मोखां खोबदे मोखां। रोंखा राखा जेरावबो आखा फाखाथार जोंना आब' गावदाङा। लामा नागिरलायनांगौ नामा? फार्स्ट गायजेनबा बिगुमाया थुग्रोनांगौ नालाय, बिगुमाया न'नि लोखि नालाय, ओंखायनो थुग्रोबाय। जोंना जेबो नेम गैया। जोंनि ओरैबो गोदोहाय बानायोमोन बाल, दासो बानायमोनना। गायनोसै दा, नङाबा रागा जोंगारनायहाय बिगुमाया जोंना। खालायै आंखौसो लस खालामगोन, ओरैनो फैसा हरनांगौ जागोन आंहा। नुदों नोङो माबायदि रायो, बेलाय रायग्राया बिराद खुगा दंखायो, देन्जारखासो मानसिया। आयौ गायबाय आंबो गायनोसै। नै गायबाय, आरो बिजाव जालायजोब। नै बिखुनजोआ हारसिं फुबाय। बे आब' गावदांनि बिखुनजो जोंनि आइ। थाल गैखाबावासैगोन मानसिया। ओमफ्राय आंबो गायनोसै दे सनाफोर, दाहाय देखायफिनसै बेसे गुवार हायो। आयौ सबाइ बिमा बायदि थालायलायदों नै हाब्रुआ। सेरखौ गायग्रोजोब्बाय, हागुंखौ नाय सेर दब्लायबा थाबावबाय, नैबेखौ गायबावनांगौ दाहाय। दैज्लां बोथोरनि माइ गायनाय दिनै खनसे देखायबाय। लोगोफोर अननानै नायलायदोलाय, जायफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनो। दुगैहैनोसै, ओंखाम जानोसै।
दसे जिरायनानै फैफिनसैलाय। आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। लोगोफोर अननानै कमेन्ट खालाम, लाइक हो। बाय बाय।